जोंनि आमजुलि थखाया मोनानि 7टायाव जोबगोन दा मोनानि 12टानिफ्रायसो सनिबार 12टानिफ्राय मोनानि खैटासिम जायो 8टा मालाबा 7टा मालाबा 8टा मालाबा 6टा हिसाब गैया ओइ आसगासो जायो माने मानसि जायाबोला थाब बन्द जाबाय मानसि जाबाला थाब बन्द जाया बेनिखायसो जोंनियाव मानसिबो जाया आरो जेनेबा मानसि जानांगौ 9टा 10टा उदालगुरिनि बायदि जानांगौ बेनिखायनो जोंनिया उदालगुरिनि बायदि जाया बेनिखायनो जोंनिया मानसि खमखाय मानसि जाबाङाना बेनिखायनो थाब बन्द खालामनाय जायो दायो आङो दखानखौ बन्द खालामबाय दायो गैला दायो आं थांसिगोन नोंनाव दायो मोनाबायना आङो कास्टमार गैयाबोला 6टायावनो बन्द खालामो कास्टमार गैयाबा कास्टमार थाबाला 7टायावनो बन्द खालामो मालाबा कास्टमार गैयाबा ओरैनो जिरायबाय थाबाला ओरैनो कास्टमार गैयाबा बन्द खालामनाय जायो आरो कास्टमार थाबाला बन्द खालामनाय जाया कास्टमार थाबाला 7टायावनो बन्द खालामो आङो बेनिखायनो कास्टमार गैया जाबाय आरो दायो बेनिखायसो आं दखानखौ थाब बन्द खालामनाय जाबाय आरो दायो बिथांनि दखानाव फैदों आरो आङो नै सोरबा दिवालि फुजानि नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन इफोरावबो माने नै बेखौबो मोनबावोनो नै बेखौ हानि बनायनाय नै हानि सोरबा दिवालि फुजानि माबा माबि नांगौ जादोंब्ला बेफोरखौ लांफैनो हागोन बायफैनो हागोन नै बेयावबो दोङो नैबेयावबो दोङो एथिक किमान लय 20 टाकानो 20 टाकायावनो मोनो एसां खम एसां खमावनो मोनो बेयाव सोरबाफ्रा दिवालि फुजानि माबा माबि सावनोब्ला नांगौ जादोंब्ला बेयाव नैबेनियाव लांफैनो हागोन बायफैनो हागोन नै मोजाङानो आरो नै बेखौबो मोनबावो आरो ओइथिं किमान 10 टाका बे 10 टाका आरो बै 20 टाका आरो बेलेग बेलेग दङ नै खल'आबो नै खल'बो दंबावोसो खल'बो दंबावो नै हानि बनायनाय आरो पाक्कानि नङा आरो बेयो हानि आरो पाक्कानि नङा बैदिखौ पाक्कानि बनाया आरो पाक्कानि बनाया बेखौ पाक्कानि बनाया सिमेन्टनि नङा आरो बेयो सिमेन्टजों बनाया बेखौ हाजोंसो बनायो हाजों ओरैनो हाजों बनायो माने ओरै गुल खालामग्रा दं आरो आखाइजों हमनानै बिदि खालामो आरो बेबायदि बेखौबो मोनबावो नै 10 टाका एके 5 टाका केमा 10 टाका बेबो 10 टाकानो आरो बेबो 10 टाका आरो 20 टाका बेलेग बेलेग दाम दङनो आरो इबो दंबावोनो माथो दोंलानो आरो नोंलाय लाइन मारियाखै होना होदों प्रग्राम दोङो रे नोंनिया मबे सासेया आगै गोजासो आंनि बाप गासिबो आगै बापारे बहानि सिख्लानि गामिनि गोजा बहानि सिख्ला गोजा गामिनि गामिनि नों अबे गामिनि ओइलाय इसोरबो दोङो नों अबे गामिनि आङा मा होनोमोनथाय गामिखौ मा होनो इखो बावगारबाय दा गामिखौ आमजुलिनि हा आमजुलि ओइलाय इबो जादों इलाय इसोरबो Hey, mang pa sini mang kho. Dubai. Chicken. Dubai apa? Itu gimana? Itu 100. Hah? 100. Ar bener ay. Nai. Dangar nai. Nai. Hey, tikki putu. Bedor. Dayo jiban gelang, dayo jala sampai jeban gila, pedor gila, chicken gila, bawa itu ngom esok itu angko tak jangan kena, dayo jeb gila. Tapi cengkra, kepala mata kamu lah hati nela ayo. Makan ni kasih dong serat. Jaga putu kena mana kedang serat. Ang dayo pukura sana nak ketemu gaya. Masa ke? बेकार से लाखाजोब्बाय अनलाइन पारमिसन होखाजोब्बाय गासैबो पारमिसन लाखाबाय दा बिबो लाबाय बिबो खबर होबाय ओंखायनो आंहा लेट जाबाय टाइमा ओंखायनो आं मोनला दे जाला दा मोनाव आरो बेदर जानोसै अमा बेदरजों दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम बाय बाय जय बर' हारिनि